Hi guys, जों दायो उदालगुरि टाउनाव दङ एला दा जों थांबाय थादों दिनैसो माने बेफोरबायदि टाइमाव आङो टाउन फैफेरदों बेनो नै सा मोजांखा र' जागा जास्रा आरो मोनावथ' गाजा नुस्रागोन जोंनो इयाव फैदों एसपरनो इयाव फैदों जास्रा मोजां ना सुप्रि मोजांखौ आरो जि मोजांखा नायलाय इफोरो नै दख'ना फानदों रेस लिरनाय दंखायो नै गाजा गाजा ये मोजां मोजां नै मासे साइजनि नै लंपेन्टफोराबो नै जा मोजां गासिखौबो लानो लुगैजोब्बाय आं नै जा मोजां दख'ना ayo bilun नायलाय बिलुन मोजां नै बिलुना आयो बावलि जाखासिगोन आं लुगैबा मोनला ओरैबायदि मोजां दोङो मा होनना आरो बेगखौबो लुगैयो बेग बाव गाखो जायोदां इयाव आयौ नावा नै बेदर सौदों ओइ बिलुना हनै इयावबो नुलायबायलै उदालगुरि टाउन मोनानायखाय बिसि मोजां नुबाय नै नायदावबा जि मोजां नुखायो नै लाइटफोरखौ जों मा हाबगोन दायो गान्दा कमप्लेक्स थांनो नागिरदों दायो दाखालि